Lamsugo Tripura News at the Monkey by Kiringatona Kapang at Takutai Kuksum, Norok Jotono Sawiman Kana, Je Agor Tolani, Astobol, Kunkolani, Kaisha, One Notice, Hansa, Unity, Bobogarani Dagi Mumbai, Songsaza or Pandawo, Tripura Hasni, Kirin, Kami Amsa in Lukurok, Dinini Os Hataistari, Dinini Os Halano, Panyan Bagay, Songsaza or Panda, finally, some Tabok, Mudora Paisupega. More than time tabuk 11:38 choli tongo tabuk asik jora time tamui tongkha jeng o ground of himan yagulo lukurok belai kheno yang yak siagarane lukurok phaya ponoi phaimani sengmang lugui mangkha yang mangple tisme takuno poinai lugui mangkhana lukurok tabuk phano thagya ko phaino tongo o ground chada sakno saya saimaya जों किसा फोरोंलायनाय जे फाइना लुकुरक ब आमसानि फाइ दाय दिनै अ पान्डाव फायै तामु खनानन बगे फाइ आबरग जों सालायनो बगे जेतनाय बाय ब कामिने खा आं के तामकारि फाइजोंनि बलकाटार फाइजोंनि बलकाटालनि कयटा समय फाइ माने जों 10 ता रबा जिखना हाइमेनि जामबाय फाइलानो र गारि बे हायुता को तुतराक बाय पान्डादा सेंका ni ko tabung no sengdrop tar hajrop sung hapai drop ta bo bhai ma tong tini ne o bo bogara bai dagi jage je songsajak mane o panda phayei tamo ro khanan mage phai mane sung ke sini na har mu kaisa bo bagara no busukai talang ma no ka ham krung khai jodon thangsa khai ya pere sewi thana na ho sung ti bara su jodon hai bidi ai logui thana bagai joto no thangsa khai bai ni mong an mo ke du mali de broma hambai bai hambai aw sung khanai mangkha buku bo haino borgatalni phaimani khatungjak belai kheno excited jeng obo haikeno kringlai tai bo lokorok phai tongo truk khai sung lugui mangkha jeng kok salainen bagi sa tungnai oro jakra khoroksa jeng lukha bo kisa kok salainai thago bo kaminin khanangle Kuat ni, bo sakani kuat. kuar biang bo district Hal bakwa ro killa sai ni kuat kila apa? sakni acha umur belai khana sakara khai nu khana tamo ba khai Micino payment da tamo bai phai thago gari ba. gari bai bahai ma tong tini o bubu garani songsajak pandaw phayoi bukhabai bo Lukha ba pusing dal hata bolo khang ke nuk lah ba. ঠিক আছে হামবাই আও जों खानाय मांखा थागोनि खुबटे खालाय जों अबो हायथेनो खरकसा बाय जों बकलाम सालायनो बागै जायथुमनाय दादा बो कामिनिं खा आं yang simnani सिमनानै तांबाय फायलाय ei go jiri bubara din ne trita sin tiramthani sin je chatin baga je sanmani abano bolo sin thalija दिनैनि जे संसजाक पान्डा नाहार मुंगता माबो सावै जामाना simo sini tibra motha mane no sini sin jati ni baga ne mo asol bakalai kata अबो हायके कोनो जरा रगो महाय प्रोग्राम रगो नों साकबाय थांमा रगदा दं aga o je bubara je prothom je bin muthai songjamani pore na ang o ya pre no ang se pai kata kagan mungka kam nungka aw जों अबो हायकेनो ता खरकसा बाय जों बकलाम सालायनो बागै ताय तपनाय रक करबि तंबि संबाय दाराले बकामिनिं खा दारा आं दा समरामनि कयटा समय फायमाने निको ताबुं फाजिराव बो डिस्ट्रिक्ट ने नरफाय जों लेम्बुसरा डिस्ट्रिक्ट अच्छा तिनिनि जे संसजा ओ पान्डा लाइथानाय जरा रगबो तो हाय नर खलायजाखा लाइथानायनि जरानो नाहारि नायखांखाय बो भाय डिफरेंस रगनखनो एनो तो तागलाय ते बरक एकल कबां नाय 6 लाख 7 लाख बायदि थागा लाख ता मने खलाव ग्राउंड चादा सागनो बरक सागा लाख ना आसके बरक बांनाय तागलाय देबो दा फानो बरक फाइनो दं फाइन दं होदांबो भाय मा दं नों सागबाय थाङो प्रग्राम फायो दं होजागनि फाय आंबो बेयाव साजागनि बेलाय खैनो बबागारा नाnya होनो फायबानि दं होजागनि हामबाय वो मारानि मोयालनि उदयपुर मारानि उदयपुरनि उदयपुर मारानि मोयाल कयटा रग रुवानारि मान थागो ओ संगे 8टा भाई 8टा रन उमरगले बोसोराव काखना मो निनि बयस रग बोसोराव खाना ओ आनिन्दे 70 दिनै तो बेलेखेनो साथों
नों अ उमर चाकरा जराबो फायै ब फायमा दं थागौ बाहायके साथंफानो आं तंथुक जाखाबलाय कुसिंखा साथंरोनो आं तंजाया माला असुबराता उमर चाकरा फानो तंथुक जा खाथुं जाकता लगेरिनान फायगाता आं कुसिंखाता ते ओंखायनो ओ बरंनो कुसिंखा आखानि बखाव बहाय गलाय तंथुक फै आगे रगो फायजाक दाबो फाय बुबुगरानि कोनो पान्दा संसजाक रगो फायजाक दा ओमहा आइगे जे फैमिली काता प्राय कोई बसो फैमिली आता आयो नरक तो उमर गननि आइगे बसर संकमफोराव फैमिली ताके फैमिली नरक तो उमर बेलेखन चाकरा अबो हाय प्रोग्राम रक तो आगे रगो खलायजागै थांका लाइ थांनायनि जरानो नाहारिनाय खांकाय तिनि बाय फेलाय मुंरक ब फायनो थागौ इndo oleh membuat kahamle motel lai sande kahamken fैमिली मोनसे बेगा बते सब क्रिमले सिक्का हामबाय थागौ न हामबाय आव सों खानाय मानखा बेलेखन चाकरा थागौ बेले हाकचालनि ब जागोन थिंका म उदयपुरनि फायमानि ब आसु उमर चाकरा जरा बहायनो बेलेखन खाथुंजाक ब बहायनो लगेरिना फायजाक सों अब हायकेनो ताय ब गामि आमचनि फाय करं करं आमचनि लुखरक बाय सों कगलाम सालायनानै बागै चाइतुंनाय नरक जयकारि तंनि त्रिपुरा निउज एटनि मांफ्लिउ खापन ताहुते बुखुसं जों कक सानानै बागै खरकसा ताय खरकसा बाय कगलाम सालायनानै बागै चाइतुंनाय ताबुकसाक जराते लुखरक बुसु जराते फायतं फायमारा थाका अबननो रगै जों सोंलायनाय ताय ब गामि आमचनि फाय दिनैनि अ बुबुगरानि दागिमुं बाय संसजाक पान्दाव फायै लुखरकनि बोखानि ककरकनो जों नरकनो फुंनानै बागै फायसक बजाक गाय जों खरकसा ताकुनो नुखा जों बाय कगलाम सालायनाय ताकुक नंले ब गामि नेंखा बेलेन हामबाय निउज एडनो आं नंखा दुमासरा हाकुतैसानि फायमानि दलाई डिस्ट्रिक्ट 48 करमसरानि फायमानि तिनि जे नुगमानि ताकबो 5% से बरक फायाखै जागो 100% फायके तो इ मातो चाकालाक्सारा आगरतला पंगनाय अबंखा जेता नुगुइतंमानि अलरेडी लामा टाउन पर कपलुं बरक हेमैतंगो गारिनि नाखलै जे जायगा पार्किं जुन्नो जाखा अ पार्किं नि हते हेमै फायतंगो पुरा टाउन कपलुं बरक इदो सम्भवत 5-10% बरक सबायकाना आर प्राय 90% बरक सबायागो फायतंगो नरलेता मै फाय तिनि दा फाय आंथ सामुं दङ नै मियानो फायका ओंखाय तिनि अनेक बरक फायतंगो अलमोस्ट 48 करमसरानि प्राय 3000 हाय बरक फायतंगो अलरेडी सकबायजाक बाक्सा सकबायका बाक्सा लामागो बाक्सा लामा हिमितंगो तै कायसा ताकुक अ आसबल थोंखलाव तो लाइथानाय जरगो गोबांमा बदलनि अंगै अर जे पान्दार खलायजागिनो थांका नरक त्रिपुरा मथानि अंगैबो खलायजाका फियाबा लाइथांनायनि न नाहारिनाय खांकाय तिनिनि अ संसजाक पान्दा लोको कुथमानि बुसुक फेलाय मंतंग न बबो हायनुहुर टोटली थांनाय जरा रगो जे कुथुम पान्दा बाय तिनिनि पान्दा पुरा डिफरेंट तानि बाय हिंकाय थांनाय अंका सुदु त्रिपुरा सुदु चुं त्रिपुरा मथा पार्टी सुदु त्रिपुरानि अंगै चुं इरो प्रोग्राम खायो तिनि इ जागागो नॉर्थ ईस्ट नि 7टा स्टेट नि डिफरेंट कलर नि लीडर्स इरो फाइनाय चिनि मेघालयनि सीएम तंनाय बा कबांमा लीडर्स तंनाय कबांमा कलर कबांमा पार्टी नि कबांमा बदलनि कबांमा रिजनल पार्टी नि गे सुतरां बुबाग्रा नेतृत्व त्रिपुरा मथा नाहारमुंखा इमो जे त्रिपुरा मथा बुबाग्रा नेतृत्व त्रिपुरा मथा सुजुता त्रिपुराया नॉर्थ ईस्ट नो कैप्चर खाइनाय जाते नॉर्थ ईस्ट नि जतो इंडिजिनास जतो हानि बासरकनि जे मानथाय जे संविधान जे तंगमानि किन्तु संविधान बक पैरालाइज खैतनि रगो जे संविधान जे तंगमानि जे हानि बासर जे मानथाय अ मानथाय न बक इम्प्लीमेंट खाया बक रया जोंनुगो लेटेस्ट जों थांनाय बसर जों त्रिपुरा एकर्ड खाया किन्तु ताकसा कुनु खाया बिसि इलेक्शन ताकबो खाया तानि बागै माने संविधान दङ चिनि अधिकार चिनि बागै अलरेडी सिजाक दङ रिटेन दङ कन्स्टिट्यूशन किन्तु अ संविधान बक पैरालाइज खायो बक हेन्डिकेप खायतनो अ जे चिनि मानथाय दंमोन अब जों रया अबेन बागै जों ताबो बुबाग्रा नेतृत्व जे त्रिपुरा मथा पार्टी ताव नॉर्थ ईस्ट वानि नाहारमंखा सारा नॉर्थ ईस्ट ये हानि बासरनि जे मानथाय अ मानथायनो रना नांनाय रया आंगे चिन अबनि जवाब रनाय ये अबनि बायनो तिनिनि जे इ गैदारिं 100% आगे बाय कुनु सुदाय करे तिनिनि गैदारिं खूब इम्पैक्टफुल खूब मीनिंगफुल खूब गाम आशा खायो इ मुभमेन्टनि बिसिंतै बासकां सालो सुदु त्रिपुराया नॉर्थ ईस्ट नि जतो हानि बासरनि मानथाय माननाय ताय अबनि जों मानिया रया जों सेगैजों आदाय खेला नाहिनाय खायो हामबाय ताकुक हामबाय आव जों खानाय मांखा ताकुक निखुबते खलायो तिनिनि जे संसजाकमानि पान्दानि नाहार मुंतामो आबनो तै ब सराय सरायखाय सायखनायका गाय जों नरकनो रोगैनो फुनुगनान बागै सायतुनाय ब गामि आमचनि फाय ताय अर फायमानि रिजन तामो नाहार मुंतामो
busuk jorate khatung khajang laijak abono tei cheng norokno phununan bagai chaitongnai norok chayakari chung bekerni tungdi Tripura News 8 ni mangpiliwo hambai.